गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनोबो जासिहरनाय जाबाय लोगोफोर। नै दा दुगैनो फैबाय सानहारियाव। मोजांथार दुगैनो। मोजांथार दुगैनो लोगोफोर। नाव गुदुं ओरैहाय नाव गुदुंजोंसो। बिपुल माब्रै खबर मोजां दुगैनायफ्रा मोजां जादों। गावनाव दुगैनो नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ लोगोफोर। माब्रै खबर सबर गावनो बेराद दुगैनो नागिरदों लोगोफोर। दुगैनो मोजां लोगोफोर। दैया मोजांथार गुसु थान्दानो सामफा दै बियो। नाव गाखोदों आं लोगोफोर। नै ओरैहाय नाव गाखोगासिनो। नाव गाखोदों दुगैनो फैदों जों सामफानियावहाय दुगैदों। खामानि मावगासिनो मानसिफ्रा। दैयाव दुगैदोंमोन लोगोफोर। दा दुगैखांबाय। नै दा दुगैनानै थांनोसै। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। अननानै सोरबाफोर चेनेल गोदान हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होलां। बाय बाय। दोनथ'नाय जाबाय लोगोफोर।